फैगौ मानि दुवार मोख्लियानो जाखांलाय लांबाय मालाबानो। वाव पुरा साजायजोब्बाय। खुलुमनांगौ फै फै बरिया दिनै अपेनिं जाबाय। आं सिलघाट थांदोंमोन नालाय देरि जाबोबाय मन्दिराव थांनानै। हाबसोग्राफोरा दुवार मोख्लि जाखांलाय लांबाय दासो मोनफैबाय। मन्दिर थांदोंमोन जोङो। दासो फैदोबो फैखादो। भिडिअ खालामबा फ्लाइ मड खालामो आं।
माने न' गंसे बेखेवनाय आरो गोदान सिजौ गायनायनि बे खामानियाव दा आं जोबथारनायाव मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे इसेबां माने हायाब्लाबो माने एसेखिनिखौ माने जानाय लोंनायनि बेबस्था खालामनाय जादों जाहाथे बे जानाय लोंनायनि बेबस्थाखौ बिथांमोना नाजावो जानानैसो थाङो रावबो जायालासिनो थाङा माने खावलायनाय जाबाय आरो आं बेखिनियाव गासै रायजो राजा बिथांमोनखौ खनसेबो आं होनानै आं जै जाथों एबार माइनाव थिखांनो थाखाय रेडि जागासिनो
एबार माइ बाख्रियाव माइखौ सोनो लांगासिनो दङ। Ang sampai nila nga ro.
Iya kok. Forbunyi dede masa. sampai kakinya. Nơi siklafura mengtrakhaiman malai musabaवगौमोन siklafura Alas fैबाय सुनिल Alas फैबाय फैबाय ना माजों फैदो ट्रेनजों गारिजों गारि रिजार्भ लादो दुवारमुखलिनि आर'जआ जोबखांनानै नै दुवारमुखलियाव बोरमाजों ओंखाम जाहोदो बोरमा बेदरजों ओमफ्राय बोरमा जायैफोरनो लकेल दाउ बोरमा जायैफोरनो लकेल दाउ थिगसे जाबाय बोरमाजों होनलाय बोरमा बेदर दासो जाखांना भिडिअ बनायनो मोनदों बेदरा जोबजोब्बाय अनला खारैजों दाउ बेदर दालि ओंख्रै
ओमफ्राय पानियालाव मटर लाब्रा निरामिस ओमफ्राय बोरमा बेदर भाजा ओमफ्राय दाउजों भाजामोन बोरमा जायैनि थाखाय मटरजों दाउ खुमब्रा भाजा